रायजोफोर दिनै जों बड'लेण्डखौ मोनथ'वाखैब्लाबो बिटिसि मोनबाय बेखौ लाथ'नानैनो जों खौसेयै जौगानायनि हाबा मावलांदिनि आंनि फिसायखौ मानो गावथारखो पापिफोर माथाय मावदोंमोन आंनि फिसाया मा जाखोलै आंनि फिसायखौ मानो गावथारखो पापिफोर माइ नायबानो खामानि गैफोरला ओइ लोगोफोर फै बयबो फै आइफोर आफाफोर आंनि फिसाज्लाया देग्लाय बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिदोंमोन नाथाय मा खालामनो कलेजाव एडमिसन होनो आंनाव गरसेबो रां गैया अन्नानै मदद खालामदो नोंथांमोनहा अन्नानै मदद खालामदो